जोङो श्री श्री खाजामाथि लोखि फुजा फालिनायाव जोंहा जोबोद गोग्गोम मोनदों। अन्य जाथियाबो बेयाव जोंनाव हेफाजाब होफैदों आरो धर्म अनुष्ठाननि मानसिफ्राबो बेयाव गोजोननाय मोनदों। जोंनि खाजामाथि लोखि फुजा बे खुंथाया जाहैबाय 1956 आरो दासिमहालागै जों 66 इयार जाबाय। बिनिफ्राय जोङो जोंनि गेजेराव खाजामाथि श्री श्री लोखि फुजानि गेजेराव जोंहा बे अन्यथात मानसिफ्राबो बेयाव फैनानै फुजा खालामफैयो आरो गोजोननाय मोनो। बिनि थाखायनो जोङो खाजामाथि श्री श्री लोखि फुजानि खुंथाया जों दिनैसिमबो दङ आरो खुंगासिनो दङ। जोंबो जोंनि बे खाजामाथि लोखि फुजानि जिखि आफाद बे आफादा दिनैसिमबो थांनानै थानानै दङ। जोङो बेखौ जोङो 7था गामिनि हिसाबै जोङो भलन्टियारफोरखौ आरो भलन्टियारफोरनि जेनै 50 जन बे भलन्टियार थिग खालामो आरो बेनिफ्राय जोंनि डिफेन्सनि मानसिफ्रा किसुमान थाफैनायजों लोगोसे जोङो मानसिफोरखौ सामलायनायाव जोंहा इसेबां दिगदार जाया आरो बेखायनो जोङो बे खाजामाथि श्री श्री लोखि फुजाखौ जोङो खुंनो हानाया जोंनि खाजामाथि श्री श्री लोखि फुजा आफादा जोबोद गोख्रों थानानै दङ। नोंथांमोननि बे गोबां बोथोरा गाज्रि जानानै अखा बांखा हानानै बेबायदि गेजेरजों माबायदि सौसिलांनो हाखो? जोङो दाख्लै 9, 10 आरो नै दिनै 10 बे 10 जोबथा सान मैया जोंहा अखानि बोथोर। बे अखानि बोथोराव जोङो ओरैबायदि जोङो पर्दा लाबोदों, पर्दा सिनेमा लाबोदों, क्रिस्टि लाबोदों आरो अन्यथ' माबा मेलाबो दंदेरफायो। बिनि गेजेराव जोंना अखाबो हानायनि गेजेरजोंब्लाबो जोङो खाजामाथि श्री श्री लोखि फुजानि बे मेम्बारफोर थानायनि गेजेरजों जोङो बे खुंथायखौ जों खालामनो हादों। जोंथ' खाजामाथि श्री श्री लोखि फुजानि आफादा जोङो रावनाव गैयाखै आरो खुंथायबो मोनाखै। किसुमान जोङो MCLA बा आगोलाव जोङो बे स्टेजखौ जोङो BTCनि मिताराम बसुमतारिनिफ्राय जों बिनानै मोनदों। मोननायखाय जों बे स्टेजखौ जों रायजोफोरनि गेजेराव जोङो बहुद जिरायनो थाखाय जों खाबु मोननाय जादों।